Hello guys, आंनि गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ खुलुमनो अननायखौ जासिहरग्रोनाय जाबाय। आसा खालामो गासिबो मोजाङै दङ। दासान्दि आंबो एसेनो मोजाङै दङ आरोना। लोगोफोर दिनै जा सान्दुं गोसा आरोना। नायबानो जाबाय। जा सान्दुं गोसा माने फारसेथिं दिनै माने मंगलबार आरोना। ओमफ्राय मंगलबारसो दिनैथ' ना बेदर जाया नालाय। ओमफ्राय माबोरै हरफुआवबो दिनै लोगोफोर नोंथांमोना आरोना आंनि भिडिअनि गेजेरजों दिनै मिरामिसाव मा संदों नायलांबाय थाबानो जाबाय। बिदिबा आरो भिडिअ माबोरै जायो बेखौ नायगोन होननानै आसा खालामनाय थाबाय आरोना। बिथांमोना जाय गोदानै फैदो आंनि चेनेलाव अननानै अल थुनानै होदो, लोगोसे लाइक शेयार खालामनानै होदो, बिनि उनाव कमेन्ट हरदो आरोना। लोगोफोर बिदिबा लेट्स गो मा खालामो नायलांबाय थादो। बिदिबा तिता केरेला जानो मोजां मोना बेनिफ्राय जानो मोजां मोनो आरोना आङो। ओमफ्राय नैयाव तिता केरेला एवगासिनो आरोना। माने ओमफ्राय दालि ओंख्रि संखांबाय, बेनिफ्राय पापर एवनांगौ। लोगोफोर नैयावबो मोनसे भाजा एवगासिनो आरोना। बेयो माबा जाहैबाय आरोना, माने केरेला पटल बिदिनो सयाबिन जोगोनार बिजौ होनानै संदो आरोना। ओमफ्राय लोगोफोर दा आं माने स्राय मोनबा नोंथांमोननो देखायनोसै आरोना मिरामिसबाबो माबायदि जायो, ओमफ्राय मा जालाङो बेनि गेजेरजों नायलांबाय थाबानो जाबाय। दे हेल' गाइस होनो दे हेल' गाइस दे तिनदा हेल' गाइस दे फरायनो देखो दोनथ' दे चले pindah deh chole deh chole pindah deh chole Benita ini penting मिसबाबो माने गरमबाबो संखांबाय आरोना लोगोफोर। गरमनाथ' जायालासिनो थानाया नालाय, होमबा आं बेयाव मा संदो देखायनोसै आरोना। बेयाव दङ सयाबिन, आलु, केरेला, बुट आरोना। नैयाव दङ मिरामिस आरोना, माने बेयाव तिता केरेला आरो आलु दङ। बेनिफ्राय बेयाव दालि दङ आरोना लोगोफोर। नै बे गाज्रि जाबाय, जा गावबाय आरोना बेयो। ओमफ्राय आं पापर एवबावदों आरोना। पापरखौ दा माने मानसिफोरा जमा जाबासो एवगोन आरोना। माने जोदोबो ना, माने प्लास्टिक गिदिराव सोना दोननोबोथ' दोङो, नाथाय ओमफ्राय गुदुं जानो मोनखाबा मोजां जायो आरोना। माने एवखांनानै होनाय लोगोनो गुसु जागोन, नङा होमबा लोगोफोर? गाइस मा खालामदो? ओंखाम जाबायना? मा खबर? जानाव फै आलासि जानो। खुलुमबाय होनदो बा आखाइ खबजब, आखाइदो खुलुम, खुलुमबाय। आंनि नामा अमिसा बर', अमिसा बर'। मामि नामा सायालान बर'। मार माबायो आरोना रानिया, बिराद दुस्थ' जोंहा। होनांखौ बोलायलाङो आरोना। बेनिफ्राय माने मोजाङैबो माबाखानाय जाखायाखै आरोना रानिया। मा गोफोर माने माइबो बहनदोंमोन आरोना। ओमफ्राय आं दा देखायलांसै आरोना, माने उनावसो देखायनाय जासिगोन। ओमफ्राय दा आं माने फाख्रिनि सायाव गाखोबाय, ओमफ्राय दङ आरोना माने बिखुनजोजों आंजों बहनगोन आरोना। माने आं हरगोन, ओमफ्राय बिखुनजो लाङो। गोसायाव माइ बहननानै जोबोर मोजां मोनदोंलै, हबनो। थाब हरबाय आरोना आङो बिखुनजोनो, माने बिखुनजोखौ देखायलायला आरोना, उनाव देखायसिगोन। ओमफ्राय लोगोफोर नै आं माने नाहरखोमालायनोबो हागौ आरोना, बेथिं माने सोर फैदों सोर फैया नायबाय आरोना आङो, सोरबा फैदों नामा होननानै हारसिंनो मिनिलाबायबाय आरोना आङो। ओमफ्राय नै जोंहा फिसाजोआ माने हाबना लानानै माने मावबाय थादों आरोना। रानिया मा दुस्थ' होबानो जासिगोन आरो बेयो नायनानै। बिमाया बेयाव माबाबाय थादों नालाय, बे फिसाजोआव बेयावनो थागासिनो आरोना। लोगोफोर आङो ओंखारनांसिगोन आरोना, एसे मोसाहां। दा गरमनि आंना फथा लानायानो माने बोहैलाजोब्बाय आरोना। माने सिन्दुरखौनो फथा लादोंमोन आरो आं। गरम हाय जादा। लोगोफोर बनखांबाय आरोना आङो, ओमफ्राय टाटा बायबाय लाबाय आरोना भाख्रिखौ। ओमफ्राय जा सान्दुं गोसा आरोना। इतना गरम है खामानी को बाता है गरम में मन नहीं है। आया